गिबि गिबियाव गासिबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे भिडिअ बरायना लाग्रोनाय जाबाय। दिनै आं मोनसे बाथ्राखौ लानानै गोजोननाय गैया, सेटिसफेक्सन गैया। बे बाथ्रायानो जाहैबाय मा, जोंनि बर' हारिनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानानै दिपेन बर' आदाया जोंनि बर' हारिनि जेंना जेथोफोरखौ सुस्रांनांगौनि थांखियै बै गुबुन हारिनि सोरबा पलिटिकेल लिडारखौ भट थुनानै देरहासार होहरनो थाखाय जोंनि बर' फिसाफोरखौ खावलायदोंमोन। दिनै जोंनि बर' हारिनि बिखायाव बर' हारिनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादा मानि थाखाय जोनोम जानांगौ बाध्य जानानै फैदोंमोन, दिनै एनडिबि बायदि मोनसे हानजाया मानि थाखाय जोनोम जानांगौ बाध्य जानानै फैदोंमोन, दिनै बेलटि बायदि मोनसे हानजाया मानि थाखाय जोनोम जानांगौ बाध्य जानानै फैदोंमोन। बेफोर गासैबो ए टु जेड जोनोम जानायनि आन्दोआव जाहैबाय गुबुन हारिनि अयथासार, जाय हारिखौ दिनै जोङो एग्जाम्पल होनांगौनि दरखार गैया। दिनै आसाम स्टेटआव जोंनि बर' हारिनि सुथुर होननानै बुङोब्ला जों दिनैयो टाइटेल लानानै हारि लानानै बाथ्रा बुंनांगौनि दरखार गैया। बे हारियानो जोंखौ दिनैसिमबो बायदिसिना बिथिंनि गेजेरजों जोंनि बे बर' हारिखौ स्पेसियेलि जोंनि बर' हारिखौ डिस्ट्रय खालामनो हानाय, माने बे आसाम स्टेटआव जेसेबांखिनि ट्राइबेल हारिनि सुबुंफोर दङ बेफोर ओरैनो उरायलांजोबगोन। बे बाथ्राया खिन्थु 100% सैथो। बिनिखायनो दिनैसिमबो जोंनि बर' हारिनि सुबुंफोरखौ बायदिसिना बिथिंनि लामाजों दिनै डिस्ट्रय खालामलांनो नाजागासिनो दङ। आरो बे जोंनि बर' हारिखौ बे आसाम स्टेटनिफ्राय डिस्ट्रय खालामनायनि थांखियै स्पेसियेलि जोंनि बर' हारिनि बिमा माहारिनि सायाव गाज्रि नोजोर लाखिबोदों। जेरावनोखि जोंनि बर' बिमा माहारिनि सायाव जिनाहारि खालामनानै बुथारनाय, जिनाहारि खालामनाय बायदिसिना गोथां जारिमिनफोरा दिनैनि बे समसिमावबो जाबाय थानायखौ जों नुनो मोनो। बे बिथिंनि बेलायाव नोंथांमोननि सेराव मोनसे फिसा भिडिअ क्लिप लानानै फैदों आङो, जेराव जोंनि बर' हारिनि सासे बर' हिनजाव मानसिया गुबुन हारिजों हाबा जाखांनायनि उनावहाय माबायदिहाय नायगार लावथिजों बुजादों आरो बिनि बुजानायखौ बै गुबुन हारिनि सोरबा सुबुङा भिडिअ खालामनानै दिनै ससियेल मिडियायाव भाइरेल खालामनानै होदों। दिनै जोंनि बर' बिमा माहारिया जाय गुबुन हारिजों जिनाहारि खालामजानानै बुथारजायै फोथैजाबोदों, नंखाय मोजां मोननायनि लैथोआव गब'होजानानै दिनै ब्लेकमेलिं खालामजाबोदों, बै गुबुन हारिजोंनो आन्दोयै रिलेशनशिप खालामबोनायखौ दिनैसिमबो जोंनि बर' हारिनि माखासे बर' बिमा माहारिफोरा गाराखै। दिनैसिमबो सेन्टिमेन्टेल गैया, जायनि थाखाय दिनैयो जोङो एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि सुबुंफोरजों रिलेशनशिप लाखियोबा जोंनि बर' बिमा माहारिफोरखौ जों स्पटआव हमनानै मोनोब्ला, जों मिथियोब्ला दुखुजों रागाजों जोङो पानिशमेन्ट होनांगौ बाध्य जानानै फैदों। दिनैयो बेसेबां एवारनेस खालामबोदों, दिनै स्पेसियेलि दुलाराय बर' फरायसा आफादनि लिडिंआवनो जोंनि बर' हारिखौ फोसाबनांगौनि थांखियै बेसेबांबा ए टु जेड थाखोसिम जोङो एवारनेस खालामबोदों। नाथाय अब्लाबो जोंनि बर' हारिनि गेजेराव माखासे ओरैबायदि बर' फिसाफोर दङ, माने जातिनि खुनु मोनसे सेन्टिमेन्टेलानो गैया। नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन? दिनैनि बे समसिमावबो जे गुबुन हारिजों जोङो थगायजानानै नासयजानानै बेफोरबायदि इउसलेस खालामजायो, जोबोद लाजिथावना बाथ्रा, जोबोद लाजिथावना बाथ्रा। जों दुखु मोनो, बेखायनो जोङो गुबुन हारिजों रिलेशनशिप खालामोबा, गुबुन हारिजों जों बेरायनो नुयोब्ला जों रागाजों दुखुजों जोङो पानिशमेन्ट बुनांगौ बाध्य जानानै फैयो। मिथिबाय? जों दुखु मोनो, जों गोसोखाङो जोंनि बर' हारिनि बै जालांनाय जारिमिनफोरनि बाथ्राखौ लानानै जोंहा रागा जोंखाङो। एलार्ट जा। दा समाव मेजर बाथ्राया जाहैबाय, दिपेन बर' आदाया दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानानै बिबानखौ लानानै जोंनि बर' हारिनि जेंना जेथोफोरखौ सुस्रांनांगौनि थांखियै गुबुन हारिनि सोरबा पलिटिकेल लिडारखौसो भट थुनानै देरहासार होहरनो थाखाय जोंनि बर' फिसाफोरखौ खावलायदोंमोन। दा जायफोर सुबुंफोरा दुलाराय बर' फरायसा आफादाव बिबान लानानै दङ आरो जायफोर सुबुंफोरा दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै जोंनि माहारिनि थाखाय खामानि मावगासिनो दङ, बैफोर सुबुंफोरा दिनै दिपेन बर' आदानिसिम सोंथि खालाम, मा जाहोननि थाखाय, मा थांखि, मा एजेन्डा लानानै दिनैयो जोंनि बर' हारिनि सुथुर बै गुबुन हारिनो भट थुनानै देरहासार होहरनो थाखाय जोंनि बर' फिसाफोरखौ खावलायदोंमोन। दिनैयो सोंथि खालाम। बे बाथ्राया जोबोद सिरियास बाथ्रा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। दिनै बे हारिनिफ्रायनो जोंनि बर' माहारिखौ उदांस्रि खालामनांगौनि थांखियै, रैखाथि खालामनांगौनि थांखियै बर' माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोनोम होनांगौ बाध्य जानानै फैदोंमोन। आखायाव आइजें लानानै जोंनि बे बर' माहारिखौ उदांस्रि खालामनांगौनि थाखाय, रैखाथि खालामनांगौनि थांखियै एनडिबि बायदि मोनसे हानजा, लोगोसे बेलटि बायदि मोनसे हानजाया जोनोम जानांगौ बाध्य जानानै फैदोंमोन। दा बेफोरबायदि माखासे गोथां जोंनि बर' हारिनि बर' फिसाफोरनि बिखायाव जालांनाय जाथायफोरखौ दिनैयो गोसोआव थासेयावबो
दिनै जारिमिननि बाथ्राफोरखौ दिनै बावगारनानै बै गुबुन हारिफोरनि आथिं सिङाव आफाखि सिङाव थानानै दिनै बेफोरबायदि जोंनि बर' हारिनि बेसेनखौ इउसलेस खालामलांनो नाजादों नामा? मालाबाबो जानो होनाय नङा। दुलाराय बर' फरायसा आफादनि लिडिंआवनो दैदेननायावनो जोंनि बर' माहारिनि उदांस्रिनि थाखाय सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ लानानै गणतान्त्रिक लामाजों दावहा खालामबोदोंमोन आरो बे गणतान्त्रिक लामानि दावहायाव पलिटिकेलि दावहा खालामनाया मोनसे जोबोद क्रिटिकेल आरो जोबोद डेन्जारास। दिनै बे गणतान्त्रिक लामानि पलिटिकेल दावहायाव बै जोंनि हारिखौ लानानै सोमावसारबोनाय माखासे लिडारफ्रा दैदेनगिरिफ्रा दिनै बे पलिटिकेल गणतान्त्रिक लामानि दावहायाव दिनै गावबा गावनि बेसेनजों लोगोसे जोंनि बर' हारिनि बेसेनखौ दिनै फाननानै दिनै बिसोरो जागासिनो दङ। दिनै मानगोनां प्रमिला रानी मेडामा जोंनि बर' हारिनि गेजेराव मोनसे बाथ्राखौ रोखा फोरमान होनानै थांबाय, जेराव जोंनि बर' फिसाफोरखौ पलिटिकेलि गावस्रा होनायनि डिभाइड खालामनायनि गुबै दायनिगिरिया जाहैबाय इउजि ब्रह्म बिथां। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार संबिधानाव गोथार सानस्रि आरो सोदोमस्रिनि बिखायाव आगान होनानै बै समनिफ्रायनो गावबा गावनि पलिटिकेल केरियारखौ गोख्रों खालामनांगौनि थांखियै बैसोरो बाहायबोबाय थादों। दिनै फैयै फैयै दुलाराय बर' फरायसा आफादा कमप्लिटलि मोनसे पलिटिकेल खैसाराव गोग्लैनानै पलिटिकेलि डमिनेट खालामजानानै इउज खालामजाबाय दङ। जायनि थाखायनो माखासे पलिटिकेल इस्युफोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे बिबानगिरिफोरखौ माखासे दैदेनगिरिफोरखौ बायदिसिना रोखोमनि पलिटिकेलि बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोनो। बेनि गेजेराव गावजों गावनि गेजेरावनो धमकी होलायनाय, बुनाय जागोन, होसोनाय जागोन, बेफोरबायदि गनायजाथावै खोनासंथावै बाथ्राफोरखौ दिनै सोंखारिनाय जों नुनो मोनो। दा बेसे लासिंसिं स्टेजाव दिनै जोंनि बर' माहारिनि थासारिया दङ। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा कमप्लिटलि पलिटिकेल खैसाराव गब'होजानानै डमिनेट खालामजानानै सालायहोजागासिनो दङ। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ बेफोरबायदि थासारियाव लाबोग्रा जोंनि बर' हारिनि सोर लिडार बेलाय? सोर लिडार बियो? जोंनि दुलाराय बर' माहारिनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादखौ बेफोरबायदि पलिटिकेल खैसाराव गब'होनानै गावबा गावनि पलिटिकेल केरियारखौ गावबा गावनि लाइफ स्टाइलखौ लाक्जारि खालामलांनायनि थांखि लानानै बेफोरबायदि खामानि मावग्राया जोंनि बर' हारिनि सोर लिडार बिलाय? सोर लिडार बियो? गावबा गावनि बिमा बिफानि गालांखानाय सम्पति बायदि मोनदों नामा बे दुलाराय बर' फरायसा आफादखौ? हा? बर' हारिनि बेसेनखौ फाननानै जाग्रा, बर' हारिनि बर' फिसाफोरनि बेसेनखौ फाननानै जाग्रा लिडारफोरखौ दैदेनगिरिफोरखौ बे समा खिथेर होखारनायनि सम। साग्रिद जा आरो जेब्ला समसिमहालागै जों सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ सोरजिनो हायागौ मानि बेफोरबायदिनो जोंनि हारिनि बिखानिफ्राय लुबैसुला लांसुनिया सेल्फिश लिडारफोरखौ बै एन्टि बड' हारिनि लिडारफोरा साबखां गरनै गरथाम लालसोनानै बेफोरबायदिनो जोंनि बर' हारिनि गेजेराव डिस्ट्रय खालामनायनि माखासे पलिटिकेल प्लेन पलिसिफोरखौ सोनानै होबाय थागोन। बेखायनो फैबाय थानाय समाव बुहुमनि फिसाफोर गासैबो साग्रिद जा, थै-थां, बेनो लास, बेनो जोबथा। जोंनि बर' हारिखौ उदांस्रि होनांगौनि समा जोंनि बर' हारिनि थाखाय आलादा रायजो सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ सोरजिनांगौनि समा। नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन? बे जोंनि बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों जोङो सानबैसे सोलिनानै जोंनि माहारिखौ दैदेनलांबाय थानो सानखो? जों मालाबाबो गोजोन थानो हानाय नङा। बेफोरबायदिनो जोंनि बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों बै गुबुन हारिफ्रा जोंखौ डमिनेट खालामनानै पलिटिकेलि इउज खालामलांबाय थागोन। गोसोबा बे पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों जोंनि बर' फिसाफोरखौ खागोन, बुथारगोन, बुख्रेबगोन, जेलाव सोगोन बायदिसिना। बेबो जोंनि बर' हारिनि सानैसो ननसेन्स लुबैसुला मानसिफोरखौ बर' फिसाफोरखौ बाहायनानै बेफोरबायदि खामानिखौ मावलांबाय थागोन। दिनै बिटिसि बायदि मोनसे अट'नमास काउन्सिलखौ आसाम स्टेटनि पलिटिकेल सिस्टेमा मालाबाबो डमिनेट खालामनानै सालायहोनो हायाखैमोन। नाथाय प्रमद बर' बिथाङा दिनै बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारिनाय लोगो लोगोनो दिनै गुलाय गुजाय बायदिसिना रोखोमनि दिनै आलाय सिलाय पलिटिकेलि जानानै थांबाय। दिनै बिटिआर गभार्नमेन्ट बुंबाय थानायखौ जों खोनानो मोनो। बे बिथिंनि सायाव आसाम स्टेटनि चिफ मिनिस्टार मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा सारा अलरेडि फोरमायखादों जे गभार्नमेन्टआ बिटिआर नङा, बिटिसिआनो। नाथाय बिटिएडि मुंनि सोलायै बिटिआरखौ लिरस्लायनानै लाना फैनाय जादोंमोन थांनाय 2020-27 जानुवारि बिटिआर पिस एकर्ड एग्रिमेन्टनि गेजेरजों। दिनै जाय जायगाफोराव जाय पस्टारफोराव जोङो बिटिआर गभार्नमेन्टखौ लिरनाय नुयोना, जुदि गभार्नमेन्टखौ लिरनो हानाय एसेबां गोहो दंमोनब्ला GOVT जानांगौमोन। नाथाय GOV डट लिरनायखौ जों नुनो मोनो। बे टिखौ मानो होदेरनानै लिरनायखौ जों नुनो मोना? गोहो दंबा लिरना GOVT लिरना बिटिआर GOVT लिर। नाथाय बिटिआर GOV लिरो।
मानो दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनफ्रोमबो प्रग्रामाव बा बोसोरसालिया जथुम्माफोराव बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिनि लग'खौ लगायनानै वेलकाम गेटआव लागायना दोननायखौ जोङो नुबोफेराखैमोन नाथाय 52थि दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुम्मायाव दिनैयो इउपिपिएल पार्टिनि लग'खौ लगायना दोननायखौ जों दिनै नुनो मोन्दों। दिनैयो इउपिपिएल पार्टिया गावसोरनि प्रग्राम खालामनो थांनायाव एबसुखौ नङाब्ला जाया, एबसुआबो दिनैयो इउपिपिएल पार्टि नङाब्ला प्रग्राम खालामनो हाया, बेफोरबायदि स्टेजआवसो थानायखौ जों दिनैयो नुनो मोनबाय। जाहोना मा बेनि आन्दोनि गुबै जाहोनफोरा मा? दिनै सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि होलांनाय गालांनाय गोथार सानस्रि सोदोमस्रिया जोंनि बर' हारिनि फिसाफोरखौ बेफोरबायदि फोरोंलाङाखैमोन, नाथाय दिनै जोंनि बर' हारिनि सानैसो लुबैसुला लांसुनिया दैदेनगिरि लिडारफोरा बे गोथार सानस्रि आरो सोदोमस्रिखौ मानहानि खालामगासिनो दङ, गोसोम दागो फोनांगासिनो दङ। बेफोरबायदि गाज्रि थासारिखौ नुगोन होननानै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरा सिमाङावबो सानाखैमोन। दिनै गणतान्त्रिक लामाजों पलिटिकेलि दावहा खालामनो फैनाय प्रमद बर' बिथाङा जागायजेननायावनो जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों आलाय सिलाय गुलाय गुजाय खालामनानै गालांजोब्बाय। दिनै बिथाङा गावनि न'खौ टाइल्स लागायनायाव दिनै बहाबा हा बायनायाव दिनै बिथाङा जोबोद बिजि जानानै दङ। दा साननो गोनां बाथ्राया जाहैबाय फैबाय थानाय माबेबा मोनसे समाव गुबुन हारिजों जोंनि बर' हारिया दावहा जानांगौ बायथ' जानानै फैयोब्ला बे प्रमद बर' बिथांमोना, बै दिपेन बर' बिथांमोना बा जायखिजाया जोंनि बर' हारिनि ए टु जेड पलिटिकेल लिडारफ्रा जों बर' रायजो राजाफोरजों, जों बर' फिसाफोरजों आखायाव जं सेखा रहा लानानै गसंथाफैगोन ना? बिसोर मालाबाबो गसंथाफैया। बिसोरो गावसोरनि बै बर' हारिनि बेसेनखौ फाननानै लुनाय बिल्डिं न', एसि न' सिङाव थानानै ओइ बहा मा जादोंलै, साबैसे बर' फिसाफ्रा थैखोलै, बेफोरबायदि रुम सिङाव थानानै बिसोर खौरां लाबाय थागोन, मिथिबाय? बेखायनो मानगोनां बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोर साग्रिद जा, सांग्रां जा, जोंनि आद्रा थानाय सिमां बड'लेण्ड सेपारेट स्टेटखौ सोरजिनांगौनि थांखियै जों सोमावसारफिनगोन आरो बे समा थाबैनो फैगासिनो दङ। समखौल' नेनानै था, एसे धैर्य हमनानै था, बे बाराव जोबथा सोमावसारगोन, बेनो थैथां। आरो बेफोरबायदि जोंनि बर' हारिनि फिसाफ्रा मिरौ जिरौ गुबुननि आथिं सिङाव थानानै जोंनि जिउखौ, जोंनि बर' माहारिखौ दैदेनलांबाय थानो हाया। नंगौना नङा? दिनै बेफोरबायदिनो बर' माहारिनि उदांस्रि खालामनांगौनि थांखियै बे उदांस्रि खालामनांगौनि थांखिनि बिखायाव गसंनानैनो जोंनि बर' हारिनि गोबां बर' फिसाफ्रा सेल्फिश नंखाय थांखि लानानै जोंनि बर' फिसाफोरनि बेसेनखौ फाननानै बिसोरो गावबा गावनि लाइफखौ लाक्जारि लाइफ थांनानै दङ। नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन? बि रेडि, बि एलार्ट। खुलुमबाय। जय बर' हारिनि, जय बर' बिमानि।